एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिदा लिंनायावनो सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां गामिफ्रा बिटिआरआव सोसनजानांगौआ थालांनो हागौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिदा लिंनायावनो सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां बर' गामिफोरा बिटिआरनि बायजोआव थालांनो हागौ, बुंदों बिक्रम दैमारिया। এতিয়া আপসুয়ে কৈছে 100% বড়ো মানুহ থাকিলেহে আমাক গাঁৱলৈ। আপসুয়ে ক'লে দাদা লাহে লাহে আমি কাম কৰি গৈ থাকিম। दुलाराय बर' फरायसा आफादा सोरखौ रैखा खालामनो? बर' हारिखौ ना बर' फरायसा आफादखौ ना प्रमद बर'नि इउपिपिएल हान्जाखौ? दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ बुंनाय खोनादोंमोन, नखरसेबो बर' नखर दरसेबो बर' गामि बिटिआरनि बायजोआव थालांनो हाया। बाक्सा जिल्लानि मुसुलपुर बियाबनि 3 नं दिहिरायाव बिपिएफ दोलोनि एवारनेस हाबाफारियाव बिक्रम दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दावराव देख्रेबजों लोगोसे माननि दैदेनगिरिफोर आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जोंहा दिनै बे 3 नम्बर दिहिरायाव एवारनेस प्रग्राम गामि आरो बे प्राइमारिनि गेजेराव जोंहा लाबाय थानाय जादों आरो जों दहाय बबेयावमोन लोक्षी बाजारावमोन दिनैबा 2 नम्बर बिनि उनाव दा 5 बाजियाव दंबावो। दा नोंथांमोना दै सोंनाय बायदि आं एबसुखौ बिब्दिहाय दुसिनो सानाखै आरो एबसुखौ जोंहा बिब्दि दुसिनांगौबो गैया। नाथाय आं मोनसे खोथाखौ दहायबो बुंदों आरो दाबो बुंगोन जे एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिदा लिंनायावनो सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां गामिफ्रा बिटिआरआव सोसनजानांगौआ थालांनो हागौ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना सानफ्रोमबो लोगो मोनो, सानफ्रोमबो रायज्लायो, सानफ्रोमबो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बिथांमोना रायज्लायो, नाथाय दिनैसिमबो जेबो गैया, नङा होमबा? बेनिखायनो आं बुंदों खाथि सोमोन्दो लासिननायखायनो गोबां बर' गामिफ्रा बिटिआरनि बायजोआव थालांनो हागौ। दिनै एबसुआ सोरखौ बासायगोन? एबसुआ एबसु हिसाबै मर्यादा लाखिगोन ना रायजोखौ बे समस्या जिथु जाबाय थादों बिनिफ्राय बोखांगोन ना दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि राजनितिखौ बासायगोन ना प्रमद बर'खौ बासायगोन? बेबायदि मोनसे जटिल मोनसे समस्यायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा निस्सय गोग्लैनो हागौ। दिनै स्कुल कलेजा सरकारि जायाखै, बिनि सोमोन्दै जों सरकारखौ बोरै प्रेसार होनो हागोन, नङा होमबा? दिनै एसेबां मोनसे जुटिलतायाव दङ, दिनै नों सरकारखौ प्रेसार बोरै होगोन? दिनै आं खिन्थु मोजां मोनो बयनिख्रुइबो दामि दामि आर'नाइखौ लानानै दिनै आसामनि मन्थ्रिफोरखौ सेन्ट्रेलनि मन्थ्रिफोरखौ आर'नाइजों बरायो, बेयाव बुंनांगौ जोंहा जेबो गैया। जोङो जोंनि कालसारखौ दिन्थिदों। नाथाय दिनै अलखदनि समाव जेब्ला हारिया अलखद जायो अब्ला नों सोरखौ बासायगोन? हारिखौ बासायगोन ना एबसुखौ मर्यादा हिसाबै लाखिगोन ना नों दिनै प्रमद बर' बिथांखौ बासायगोन, नङा होमबा? ना बिथांनि राजनितिखौ बासायगोन? बेनिखाय खावलायदों दिनै जोंबो ओरैनो खोथाजों जों बुङाखै बिटिसिआ मोजां फैफिननांगौ। नै जोंहा दाखालि आं जिथु बुंदों बिदानि खोथा, दिनै चिफ मिनिस्टारा बुंदों बिथांमोना जे दादा नोंथांमोना आदा जे 100% बर' गामि थाब्लासो जोंनो नांगौ। गोदो जों बुंनाय खोनादोंमोन मानगोनां दिपेन बर' बिथांखौ जे नखरसेबो नखर बर' गामि दरसेबो बर' गामिया बिटिआरनि बायजोआव थालांनाय नङा, गासैबो हाबजोबगोन। नाथाय दिनै बोरै जाखो? 100 हथांख बर' गामि थाब्लासो जोंनो नांगौ, 50-50 बा गुबुन जाथिया दुखु मोनगोन। बेथ' जों बुंनाय खौरां नङा, बेखौथ' दिनै चिफ मिनिस्टारानो माला दाखालि माबायाव बुंलांखानाय। अब्ला आं बेखौनो बुंदों एबसुआ दिनै सोरखौ बासायगोन? हारिनि थाखाय मात मातिगोन ना प्रमद बर'खौ बासायगोन? बेबायदि मोनसे जटिलाव दिनै जानानै दङ। दिनै आं गोबांखौ बुंनो सानाखै, नोंथांमोननि सोंनाय फिननायाव आं बेखौनो बुंबाय। थेंक इउ।